खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय। दिनै सुनिबार बाराय जुलाइ दाननि 2 अक्ट'। दासिमबो मोननैसो खौरांखौ नोंथांमोननो लानानै फैलायबाय। गोबां उसुबिदानि जाहोनावहाय साननै रादाब लाबोनो हानाय जायाखै। आंनि न'आवहाय सार अन्थाइ गावनायनि जाहोनाव 7 दालसो गय बिफां आरो लेपटप बेरफुदों आरो गोबां कारेन्ट थारफोरा थबस्र' जनायनि जाहोनावहाय रादाबखौ लाबोनो हानाय जायाखैमोन। गासै 80,000सोनि मुवाफोर धंस जालांबाय। बे जाहोननि थाखाय नोंथांमोननि गेजेरावहाय रादाब लाबोनो हानाय जायाखैमोन। दिनैहाय आं दासिमनि मोननैसो खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैलायबाय। अन्नानै दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव। बिटिआरनि एमएलए सा 6 पिएससि कमिटिनि जौगालु बिफानखौ बिथांमोनहा सरकारनि बिथांखिफ्रा मावजादोंना मावजायाखै सुलु लाहैदों। पाब्लिक एकाउन्टेन्ट चेयारमेन वाजिद आलीनि दैदेननायाव बिथांमोनहा दै फुंखा वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट, पिडब्लिउडि डिपार्टमेन्ट, लामा बानायग्रा डिपार्टमेन्ट, देहा फाहामसालि आरो गोबां मावख'फोराव थांनानै नायगिदिंहैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेखौनो लानानै मैया मोनाबिलियाव बिथांमोनहा डिसिजोंहाय सावरायहैदों। क'क्राझार डिसि मावख'आवहाय एमएलए 28 नं गसाइगाव समस्तिनि जिरन बसुमतारी, एमएलए गबिन्द बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोनहा लोगो लाहैनानै गासैबो जौगालु बिफाननि सोमोन्दै सावरायहैनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि बेंखनाव थानाय 12,000निबो बारा सानजौफुनि जाग्रा आदार संग्रा एबा बानायग्रा आइजो एबा बिमा माहारिनि मावथि सुबुंफोरा मैया क'क्राझाराव रां बान्था मोनैनि थाखाय धरना होदों। बिटिआरनि सोलोंथाइ बिफाननि गाहाय डाइरेक्टर मावख'आव बिथांमोनहा सरकारनि सायाव बेबायदि सोंखारिदों। एनजिअफोरनो होनायखौ बन्द खालामनांगौ, 500 ब'नास होनांगौ, सिपिएफनि खाबु होनांगौ, गानग्रा ड्रेस एबा इउनिफर्म होनांगौ, 10 दाननि सोलाय 12 दाननि सेलारि होनांगौ होननानै बिथांमोनहा बुंदों। आरो सोरबा डिउटियाव थैयोब्ला बिसोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनांगौ आरो सोरबाया जखम जानानै थायोब्ला बिसोरनो 3 लाख रांनि अनसुंथाइ होनांगौ होननानै बिथांमोनहा दाबि दैखांदों। आरो माखासे जेबायदि सुबिदा मोननांगौ दासिमबो बेफोर सुबिदाखौ मोनाखै होननानै बिथांमोनहा बुंदों। बेखौनो लानानै मैया दुलाराय संग्रा आफादनि आफादगिरि चन्द्रबती बसुमतारीया बिटिआरनि सीएम प्रमद बर'नो गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरदों। खौरांगिरिफोरनि गेजेरजों मोनसे गोजोनथाव खौरां। बर'नि मुंदांखा गेलेगिरि वर्ल्ड चेम्पियनशिप जमुना बर'आ आरो सानिया लाथारआ देरहानानै सेमि फाइनालाव मोनहैबाय। एल'ट दाकाबाव काजाखस्ताननि जाय ओनसोलावहाय जागासिनो दङ बे गेलेनाया आजाजगल बायबाखौहाय 5.0आवहाय फेजेननानै सेमि फाइनालाव मोनहैदों। बिथाङा 54 केटेगरिनि गेलेनायाव गेलेदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला भारतनि सा 13 गेलेगिरिफोरा मेडेलखौ मोनबोखानाया रोखा जाखाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। फाइनाला 7 जुलाइआवहाय जागोन। देरहानायफोरा सिलभार कापजों लोगोसे $700 मोनगोन। फारियै ब्रन्ज मोनगिरिफोरा $400 आरो $200 मोनबोगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। समाजाव जाफ्लेबाय थानाय मोनसे मुगैथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सालबारियाव सासे मुस्लिम सेंग्राया सासे हिन्दु सिख्लाखौहाय मोजां मोनफ्लानानै थगायदों। गबर्थनानि नुरुल हक सासे हिन्दु हिनजावसाखौहाय मोजां मोनफ्लानानै लांखारनो नागिरदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समावनो रायजो राजाफ्रा नुरुल हकखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला नुरुल हकआ सासे गथ' गोनांखा आरो हिनजाव गोनांखा। मिथिनो मोननाय बायदिब्ला हिनजावा आरोबाव सासे गथ' जोनोम जाहांहां प्रेगनेन्ट जानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नुरुल हकआ बे हिन्दु हिनजावसा गथ'खौहाय गाव हिनजाव गैया होननानै गोदै बाथ्रा बुंनानै लांखारनो नागिरदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बे खौरांखौनो मिथिनानै ओनसोलनि सुबुं आरो हिनजावसानि न'खरनि सुबुंफोरा पुलिस थानायाव केस होनाय जादोंमोन। दा बेखौनो लानानै रायजो राजाफ्रा हमनानै पुलिसनो दैथायहरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो केकेलाय बड' रादाबनिफ्राय
बयबो बर' रायजो राजा आरो बर' हारिनि सुबुंफोरखौहाय खावलायहरनाय गुबुन हारिनि खैसारनिफ्राय गासै बिथिङाव सांग्रां जा। गोलोम बोथोरनि एबा सामार भेकेसननि बेसेन नाङै सोलोंथाइ बादा लानाय जादों। गोरलै बिगियान, इंलिश ग्रामार आरो सानखान्थि बे मोनथाम आयदायावहाय क'क्राझार तिनालिनि दालाइसा आबसुनि दैदेननायावहाय बेखौ लानाय जादों। बेखौनो बेखेवनानै मैया आबसुनि गाहाय नेहाथारि जांगिला औवारिया आलासि महरै नुजाथिनानै बेखेवनानै होलाङो। क'क्राझार जिल्लानि तिनालि बालाजानाव लानाय जादों। बे हाबाफारिखौ बयखौबो 9 थाखो आरो 10 थाखोनि फरायसाफोरखौ बाहागो लानानै सोलोंथाइखौ लानो थाखाय खावलायहरदों। 1 दाननि थाखाय बेसेन नाङै सोलोंथाइ बादा लानाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।